हेलो एवरीवन, बिग ब्रदर यूट्यूब चैनल पे सभी को फिर से स्वागत है। जो आज हम लोग कॉलेज पे आ रही हो एडमिट पे ज्वाइन लेने के लिए। एफ्राम बाय थांनाय रिपल रिपल बाय थाङो एडमिनिस्ट्रेटिव ब्लक क्लास जोब्बाय नोंसिना जों दा एडमिनाव साइन लांनो फैदों आरो जोब्बाय नेरा गफरा जेफा गोसो नङाथ' एसे गफर रिपलखौ सबनो नुयो बावनो मालायसो कलेजाव फैदोंमोन एडमिट होफैदोंमोन ओमफ्राय जोङो दा थांफिननोसै आरो सान्दुं गोसा हामालै गोलोमदैखौसो बाय नुवाखै दिनैसो नुफिनबाय हेन्डसाम एक्टरसिन जानानै दङ दाहोआ दा बेनो गैला माय थाङो नोंलाय एडमिट लायनो ओमफ्राय कलेजनिफ्राय फैनानै बिराद मेंबायमोन नोंसोरजों भिडिअ लाबाय थानो हायाखैमोन आं ओमफ्राय नै दा थाइजौ गोमोन मोनदों थाइजौ गोमोन थाइजौ जानायसै एसे अखानानै जानायखौ खिथिथ'ला दै लाजि एसे बोरैबा नुयो जानाया थाइजौ गोमोन जादों दा बिराद हर थौबाय गाइस एसे उन्दुनाय लानायसै ओमफ्राय स्टाडिबो एसे खालामखांबाय एग्जामा खाथि नालाय एसे फरायबाय ओमफ्राय भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आं उनावहाय जोंनि कलेजनि भिडिअ नोंथांमोननो थाबैनो शेयार खालामनो नाजागोन आई विल ट्राई टू ब्रिं more भिडिअस जेरै आं नोंसोरनि गोसोखौ मा होनो बांसिनै गोजोनहोनो हानाय बेबायदि जानो हानाय आरो माने खालामनो हानाय बेनि थाखायनो दा उन्दुनोसै गुड नाइट एभ्रिवान नोंथांमोनाबो बयबो उन्दुदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गुड नाइट